जय मसीह होननानै बयबो नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो लोगोसे बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों जेरावहाय गोबां तारना जादों। जि तारना जानाय बे तारना जानायखौ नोंथांमोन लानानै फैदों जेराव पारसिकिउसन जादों। गोबां ख्रिस्टियानफोरखौ बदनाम होदों। थानायाव थांनानै हमनो थाखाय दाबि खालामगासिनो दङ जे पास्टरखौ हमनो नांगौ, ख्रिस्टियानफोरखौ हमनो नांगौ, जायफोरा धोरोम सोलायहोग्रा बिसोरखौ हमनो नांगौ होननानै आरएसएसनि मानसिफ्रा दाबि खालामहैगासिनो दङ, खुद्रिहैगासिनो दङ, स्ट्राइक खालामगासिनो दङ। येस, बेबायदि भिडिअ क्लिपखौ लानानै फैदों। दा बेयावहाय गोबां बाथ्राफोरखौ बुङालाबानो अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोननो लागै थोंजोङैनो भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनो हास्थायबाय। नोंथांमोना गासै जाथायखौ बे रादाबनि गेजेरजों नायग्रोदो जोबनाय फारसे बिनि गासै डिटेल्सखौ आं नोंथांमोननो बुंनानै हैबावसिगोन। दा बेयावहाय भिडिअखौ नायदो आरो बेजोंनो लोगोसे खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर नोंथांमोननो बे रादाबखौ थोंजोङै दिन्थिग्रोनो हास्थायबाय, नायग्रोदो। रायपुर की जहां धर्मांतरण पर हंगामा, पुलिस ने 2 महिलाओं को हिरासत में लिया। आपको बता दें कि मुजगहन थाना क्षेत्र के जुलूम गांव का ये पूरा मामला है। बजरंग दल ने विरोध किया, ग्रामीणों के साथ थाने पहुंचे कार्यकर्ता। तो लगातार धर्मांतरण के मामले छत्तीसगढ़ में बढ़ते ही जा रहे हैं और धर्मांतरण का देखिए बड़ा मामला रायपुर से सामने आया है, जहां आपको बता दें कि बजरंग दल के कार्यकर्ताओं को जब इस बात की भनक हुई तो देखिए किस तरह से विरोध प्रदर्शन किया जा रहा है। बजरंग दल के कार्यकर्ताओं का कहना है कि पुलिस भी एक्शन लेने में देरी लगा रही है। तो एक्सक्लूसिव तस्वीरें आपको दिखा रहे हैं रायपुर से। दामिनी हमारी सहयोगी इस खबर पर लाइव जुड़ चुकी है, उनसे जानकारी लेंगे। दामिनी, फिलहाल की क्या कुछ स्थिति है? लगातार बजरंग दल के कार्यकर्ता हंगामा करते नजर आ रहे हैं, पुलिस से क्या कुछ बातचीत हुई? देखिए, आपको बता दें कि धर्मांतरण जो है वो छत्तीसगढ़ में एक बड़ा विषय रहा है, जिसे लेकर राजनीति भी देखी जाती है। और आप इस वक्त देखेंगे कि मैं मुजगहन थाना क्षेत्र में हूं और आपको मैं पब्लिक की जो एक तरह से लोगों की भीड़ है जो थाना घेराव करने पहुंचे हुए थे, आप देख सकते हैं कि एक और जहां बजरंग दल के लोग मौजूद हैं तो वहीं दूसरे ओर जो है ईसाई धर्म के लोग मौजूद है, क्योंकि ईसाई धर्म के कुछ लोगों को जो है यहाँ पर हिरासत में लेकर पुलिस जो है वो बैठाई हुई है, उनसे पूछताछ जो है वो की जा रही है। और आप देख सकते हैं बजरंग दल के लोगों के द्वारा जो है जय जय श्री राम के नारे जो है वो लगाए जा रहे हैं और सीधे इन लोगों से पूछते हैं इनका क्या कुछ कहना है, क्योंकि इनका आरोप है कि धर्मांतरण जैसी कोई चीज नहीं है, लोग अपने मर्जी से आए थे। सर, क्या कुछ इच्छा, क्या हुआ, क्या मामला क्या था? मामला ये था कि हिंदू धर्म के जो बहन, माता बहनें, बेटी हैं उनको भड़काया जा रहा है, आपस में भड़का करके इनको धर्म परिवर्तन किया जा रहा है, जबरदस्ती इनको भड़काया। इनको अभी लेके आए हैं ईसाई धर्म के जो लोग हैं, उनके साथ क्या हुआ था, बहस क्या हुआ था? पीड़ित परिवार आए हुए हैं, पीड़ित परिवार से आप बात कर सकते हैं। क्या कुछ हुआ था अभी? ईसाई धर्म में जुड़त हुआ है। क्या कुछ चाह रहे हैं आप लोग? हम लोग बजरंग दल वाले ये चाह रहे हैं कि जिस प्रकार से इन लोग धनपूर्वक, बलपूर्वक, भोले भाले जनता को गांव में आके इन लोग धनपूर्वक इन लोग क्या करते हैं कि लोगों को माइंड ब्रेन वॉश करके इन लोग धर्म परिवर्तन कराते हैं। बजरंग दल बिल्कुल भी ये सहन नहीं करेगा और इस प्रकार का कार्य हम करते रहेंगे। और सबसे मेन मुद्दा ये है कि कोई अगर किसी धार्मिक काम अगर कहीं कहीं होता है तो एक पर्टिकुलर चर्च होना चाहिए। इन लोग एक होम चर्च बना के घर में भोले भाले जनता को जिस प्रकार से कार्य कर रहे हैं, ये बजरंग दल बिल्कुल भी सहन नहीं करेगा। तो आप खुद भी सुनेंगे, बजरंग दल कुछ ही प्रकार के इस तरीके की जो घटना है उसे जो है एक तरह से सपोर्ट नहीं करेगा और कुछ परिवार के ऊपर जिनके ऊपर लगाया गया था उन लोगों के ऊपर चलते। दीदी, होए कार्य इस मामला कार्य अब मामला ये रही से मतलब ये ईसा मसीह वाला ना है जो वो गांव के खिलाफ रही से मना, मतलब जो तो आप मन का धर्म न मानते हो ईसाई धर्म? नहीं हम नहीं मानन। तो आप मन के साथ क्या करते इसका आप मन बोला? मैं ना जुलूम का सरपंच हूँ, मतलब मैं एक मन के साथ में आ हूँ। बोल कुछ क्या होत रही? गांव में धर्म परिवर्तन वाला काम होते, मोर देवर देरानी मन जुड़े है, ओकर मन के बच्चा नहीं होत रही ना, तब बच्चा होई यहीं आके जुड़ जाओ, वैसे करके बोलत रही। और यीशु सबसे बड़े हरे, तुम्हार देवता हनो है, वो मन तो मूर्ति हरे पत्थर के, वो मन का करी कुछ नहीं करे, ऐसे वैसे सब बात करत रही। कुछ अभी आप मन चाहत हो का ईसाई धर्म न मानना चाहत हो, अपन का चाहत?
हमार नहीं मानी ईसाई धर्म, हमारा देवता धामी है रहे, हमारे देवता धामी के नवा पानी खाए बन नहीं आए और चार समाज में वो काक से मतलब बलाए नहीं की के बदनाम कर दे काली बैठक होता और काक से झन जाओ जात है संग मेरी तनी जाती से अलग हो गए बेटा बहू मन जाते। हाँ चर्च हम जाते 5-6 साल हो गए। हाँ आप मन कहा चाहत का हमन अपन धर्म पैदल है अपन धर्म में आए वहाँ मत जा। हाँ कानूनी बाबू दी की कोल उभराक लेगा थे। तो जैसे कि आपने इनका आरोप सुना, इनका कहना है कि जो है एक तरह से इनके जो बहू है, जो उनकी बेटी है, एक तरह से बेटा है, उनका जो है बच्चा नहीं हो रहा था, जिसकी वजह से जो है उन्हें लालच दिया गया कि अगर वो ईसाई धर्म में आते हैं तो उनका बच्चा जो है वो पैदा होगा। तो कई प्रकार के जो बातें हैं वो सामने आ रही। ईसाई धर्म के लोग भी हमारे साथ है, तो उनका क्या कुछ कहना, उनका क्या पक्ष है, मैं उनके पास भी लेके चलती हूँ आपको और आप देखेंगे कि क्या कुछ इनका कहना सीधे जानते हैं। भैया कई आरोप आप लोग के ऊपर लग रहे हैं, आप लोग क्या चाह रहे हैं, क्या है मामला? अभी तो हमें कोई जानकारी नहीं है, अभी हम लोग आए हैं, अभी थोड़ी देर बाद टीआई साहब बुलाएंगे तो फिर जाएंगे। अभी जिस तरीके से इनका आरोप है कि इनके परिवार में धर्मांतरण कराया जा रहा था ईसाई धर्म के द्वारा, आप लोग किस प्रकार? ऐसा कुछ बात नहीं है, वे लोग खुद परिवार विश्वास करते हैं यीशु मसीह पर, किसी प्रकार का धर्मांतरण नहीं है। उनके परिवार वाले खुद स्वयं बैठते हैं और प्रार्थना करते हैं। धर्मांतरण उसके गांव से कोई व्यक्ति नहीं आते हैं, खुद परिवार के लोग, 2 बच्चे हैं, दो बच्चे हैं और वो पति पत्नी, वो केवल। आप लोग क्या चाह रहे हैं अभी जिस तरीके से ला के अभी अब जाएंगे तब बातचीत होगा, क्या हुआ है अभी हमको कुछ जानकारी नहीं है। अभी जाएंगे, अभी गए तो थे लेकिन कुछ जवाब नहीं दिए। हमारे लोग भी आ रहे हैं, वे लोग सब बात करेंगे टीआई से, उसके बाद में। देखा जाता है भैया लगातार विश्व हिंदू परिषद जो है प्रदर्शन करती है, कई बार जो है धर्मांतरण को लेकर मुद्दा बनाती है, किस प्रकार से देख रहे हैं? अब इसके में समय ज़्यादा क्या कुछ कहना चाहेंगे? ये टोटल एक प्रकार से राजनीतिक मुद्दा है। धर्मांतरण ऐसा कुछ है ही नहीं, आज तक एक भी केस सत्यापित नहीं हो पाया और ये सत्य है ही नहीं, टोटल मिथ्या है। जैसे कि आपने खुद भी सुना सभी लोगों का क्या कुछ कहना। आपको बता दें कि जहां पर एक और उनके परिवार का और साथ ही जो हिंदू परिसर है उनका बड़ा आरोप जो है ईसाई धर्म को लेकर लगते नजर आ रहा है और आप देख सकते हैं कि दोनों ही पक्ष के कोई कह रहा है धर्मांतरण हो रहा है तो कोई कह रहा है राजनीतिक मुद्दा है। जैसा भी अपडेट हो आप बताते रहिएगा। फिलहाल आपका शुक्रिया जुड़ने के लिए और जानकारी। आशा खालामदों नोंथांमोना बे रादाबखौ मोजाङै नायबाय आरो नोंथांमोना नुनो मोनबाय बे जाहैबाय छत्तीसगढ़नि रायपुर होननाय जायगायाव जानाय मोनसे जाथाय आरो बे जाथाया जादों जाहैबाय मोनसे नखर दङ जि नखरा सानै गथ'फोर दङ। दैट मीन्स सासे हौवासा सासे हिनजावसा आरो जाय हौवा दङमोन बे हौवाया हाबा जानानै फैबाय एबा हाबा जाबाय, बिहामजो मोनबाय। दैट मीन्स बुङोब्ला फिसाला आरो बिहामजो बिथांमोनहा गथ' जायाखै। दा बिनि थाखाय बिथांमोनखौ सोरबा साजेसन होबाय, थुलुंगा होबाय जे नोंसोरो जिसु ख्रिस्टनियाव आर'ज खालामजा, जिसु ख्रिस्टनियाव थां, जिसु ख्रिस्टआ हयथ' अनखाङोब्ला नोंथांमोनहा गथ' मोननो हागौ। बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंबाय आरो बिथांमोनाबो फोथायबाय। फोथायनानै थारैनो बिथांमोना गिर्जायाव थांबाय, आर'ज खालामजाहैबाय। बेसांखिनि खामानिखौनो दा माखासे मानसिफोरा, माखासे गाज्रि सुबुंफोरा जेरैहाय आरएसएसफोर बिथांमोना खबर मोनबाय जे माखासे मानसिफोर बिथांमोनखौ गिर्जायाव लानानै थांदों एबा बिथांमोना गिर्जायाव थांदों। बेफोर गासै बाथ्राफोरखौ खबर मोननानै बिथांमोना बावाल खालामदों। नोंथांमोना अलरेडि रादाबाव मोनदों जे बिथांमोना मानो थांनो मोननांगौ। बिथांमोना जे गावनो इच्छा जानानै स्वयं गावसोरनो इच्छा जानानै जिसु ख्रिस्टनि खाथिसिम बै गिर्जासिम थांदों आर'ज खालामजानो थाखाय। बे बाथ्राखौ बिथांमोना थर खालामाखै, नाथाय माखौ थर खालामदों? बिसोरखौ थगायनानै लांदों। बाथ्राया बेखौसो बिथांमोना बुङो। बिथांमोनखौ थगायनानै लाना थांदों जे गथ' गैयैनिफ्राय गथ' जाहोगोन होननानै थगायना लानानै थांदों, बेबायदि होननानै बिथांमोना बुंदों। नाथाय बे बाथ्राया सैथो नङा। मानोना जे ख्रिस्टियान व्यक्तिनिफ्राय हाइकार्ड कार्ड लाग्राया, इन्टारभिउ लाग्राया सोंदों, बिथाङा गोबां मोजां खामानिखौ मावदों। गोबां इन्टारभिउ लानायाव जोङो नुनो मोनो जे केवल वान साइड इन्टारभिउ लानायखौल'सो बाथ्राफोरखौ खोनाहोबाय थायो। नाथाय बेयाव ख्रिस्टियान व्यक्तिनिफ्रायबो लादों आरो ख्रिस्टियान व्यक्तिया बाथ्राखौ स्पष्टयै बुंनानै होदों दि जे जाय हौवा हिन्जावा माखासे बोसोरनि आवगायनिफ्रायनो गिर्जायाव फैगासिनो दङ, आर'ज खालामजाफैगासिनो दङ, आर'ज गावसोरबो खालामफैगासिनो दङ, बिसोरो गावसोरनि गोसो बायदि फैनानै बिथांमोना बे खामानिखौ मावफैदों होननानै ख्रिस्टियान व्यक्तिया बुंदों। आरो थारैनो बे बाथ्राया सैथो जागोन। जुदिअ बेबायदिब्लाबो
नासयग्राफोरा नासयखायो नङा होमब्ला दिनै जोंनि भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो नासयजानाय रायजो एबा स्टेट होननानै बुङोब्ला बे जाहैबाय छत्तीसगढ़ रायजोआव गोबांनिख्रुइ गोबां नासयनाय पारसिकिउसना सोलिगासिनो दङ आरो गोबां पारसिकिउसन जानायखायनो गोबां व्यक्तिफोराबो जिसु ख्रिस्टनियाव गोबांनिख्रुइ गोबां फैगासिनो दङ जेराव पारसिकिउसन जायो जेरावहाय सैसो होनाया जायो सैनांनाया जायो बेयावनो जिसु ख्रिस्टनि रायजोआबो बाङो बे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर दा बेयावखाय पारसिकिउसन जानाया गालफारसे बुंनो थाङोब्ला मोजांनि बाथ्रा होननानैबो बुंनो नांगोन मानोना जेराव पारसिकिउसन जायो जेरावहाय सै होनाया जायो बेयावनो जिसु ख्रिस्टनि रायजोआ बाङो दिनै जोंनि आसामाव बेबायदि समस्याफ्रा जायाखै दा बेयावखायनो बेनो जेरै आवगायाव दङमोन दाबो बेबायदि अबस्था जानानै दङ बाङाखै होननानै बुंब्लाबो गोरोन्थि गैया दा बेयावहाय पारसिकिउसनाबो जानो नांगौ होननानै बुंब्लाबो गोरोन्थि गैया पारसिकिउसनफोरा जानो नांगौ इसोरनि रायजोआ बांनो थाखाय अनजाग्रा प्रियफोर बे रादाबाव स्पस्ट जों नुनो मोन्दों जे बिथांमोना डिमान्ड खालामहैदों पुलिसनियाव थांनानै जे हमनो नांगौ पास्टरखौ हमनो नांगौ ख्रिस्टियानफोरखौ हमनो नांगौ बेफोर गासै डिमान्डफोरखौ लाखिहैगासिनो दङ आरो जिथु पुलिस बिभाग दङ बिथांमोना नायबिजिरगोन आरो बिथांमोना बिथांमोननि बायदि आरो लोगोसे ख्रिस्टियान लिडार्सफोर दङ बिथांमोनाबो खौसे जानानै बे बाथ्राखौ बिसयखौ सावरायगोन आरो बे सावरायनायखौ बिथांमोना बेयाव रादाबाव होआखिसै थारैनो अनजाग्रा प्रियफोर दिनै जोंनि सायाव बेबायदि जानानै दङ जोंनि सायाव बेफोरबायदि समस्याफोरा जेंनाफोरा फैगासिनो दङ दा दिनै जेंना फैयाब्ला रायजोआबो बाङा होननाय बायदि बाथ्रा जेरावनो पारसिकिउसन जादों बेयावनो गोबांनिख्रुइ गोबां व्यक्तिफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावगासिनोबो दङ अब्लाबो अनजाग्रा प्रियफोर मानसि हिसाबै गोबां जायगायाव गोबां गिनायबो दङ नङा होमब्ला पारसिकिउसन जायोब्ला गिनाय दङ जिहेतु पारसिकिउसन जायोब्ला गोबां रोखोमनि समस्याफोराबो फैयो दा जेखि जादिया जोङो बेफोर भिडिअखौ नायनायनि गेजेरजों अनलि नलेज लानायल' नङा बे जाहैबाय जों आत्मिक जिउआव बेजों बे सहाय होज्लायनायाबो जोंनि खामानि दा बेवहाय छत्तीसगढ़नि रायपुराव जिथु जानाय जाथाय बेनि थाखाय नोंथांनि पार्सनेल प्रेयारनि समाव आर'ज खालामफादो जेन जि समस्याफोरा जागासिनो दङ बे समस्याफोरा जेन गोख्रैनो समाधान जायो बिनि थाखाय नोंथांमोना आर'जआव लोगोसे लाफादो येस अनजाग्रा प्रियफोर बे नोंथांनि मावनांगौ खामानि आंनि मावनांगौ खामानि मानोना जोङो आर'जनि गेजेरजों बिजों बे हेफाजाब होज्लायनो हायो आरो बे खामानिखौ जोङो मावनो नांगौ आरो बे मावथारनांगौ गोनांथि खामानि मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ फोरोंदों गाबनायफोरजों गाबफा रंजानायफोरजों रंजाफा होननानै दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जों आर'ज खालामनि जाय व्यक्तिफोरा दिनै ख्रिस्टियानफोरखौ नासयगासिनो दङ सैसो होगासिनो दङ तारना होगासिनो दङ बिथांमोनाबो जेन सानसे जिसु ख्रिस्ट'खौ मोनो सानसे जिसु ख्रिस्ट'नि बिसय देहेन खालामनो गोसो जायो बिथांमोननि गोसोखौ जेन इसोरा फिदिंनानै होथों इसोरा जेन बिथांमोननि गोसोनि दरजाखौ खेवनानै होथों गोसोनि खोमाखौ खेवनानै होथों बेबायदि आर'ज खालामदो दे अब्ला प्रियफोर दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ